खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअजों आं दा दंफैयो दिनै सालाकाटिनि साखाथियाव थानाय नादांगिरि हाजोआव। बै नुहुरनाय हाजोआव गाखोनो थांगासिनो मानसिफ्रा आरो नै बिथिं मेलाबो जागासिनो दङ। बेयाव मोनसे मन्दिरबो दङ, नारजां बोराय आरो नारजां बुरि मन्दिर। बेनो मन्दिरा, बे नुहुरनाया। स' खाथिनिफ्राय नायदो एसे। बेनो जाहैबाय नारजां बोराय आरो नारजां बुरि मन्दिर। मन्दिराव फुजा होनानै मानसिफ्रा नैबे नुहुरनाय हाजोआव गाखोनो थांगासिनो। स' भिडिअखौ नायलांदो, आसा खालामो मोजां मोनगोन नोंथांमोना। नै बिथिंबो मोनसे फिसा मन्दिर दंबावो। बे हाजोखौ बैसागनि 1 थारिखआव गाखोनाय जायो। Kakak boleh sih. Hai. Hai. आयौ, हाला मेंबाय। जथनसां दसे। আমি জানি যে ই হবো হিরো বহান ওই সকালে ওখানে সব নাই দেখি আস্তে আস্তে
네.